मोसानायखौ खेबफै मोनासै होनबालाय दा मोसाबावनो खोमा ना इउटुबा सालु जागासिनो गैया सालायथ'वाखै आं मोजांखौनो सालायनाय जाथ'वाखै जानला मोनला होयो मोजां माबायाखै बायो आंबो जानो मा होनोमोनलै गलाराम नामा गलाराम बर' मेम'रियेल ट्रफि सिलबारि अनजालि क्लाब मोजां मोनलांजोब्बाय गोथां हाखादों ओमफ्राय बियो गोजाया ओमफ्राय जानासो दं माथो गोजायानो होमबा सिलबारि जानानै दं ओरैजाय साबाखै जानानै दं दा सिलबारि अनजालि क्लाबाव फुटबल मेम'रियेल ट्रफिनि खेला जागासिनो दङ दा जों बेखौनो नायफैदों आरो लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायदो दिनै मोनसेल' नामा बिनि उनाव नैथि खेलाखौ गेलेगोन जोंसार फुटबल क्लाब बर' बाजार बिथांमोननि हेंथायै गेलेगोन जोंनि बर' बाजारनि कास्ट'हा जोंनि दा सोलिनाय गलाराम मुचाहारी मेम'रियेल ट्रफि काम प्राइज मानि फुटबल कम्पिटिशन 2021 बेवहाय बान्था महरै बे समाव मोनसे फोसावनाय बिजनि फेरेंगा क्लाबनि बानजायनायाव जानो गोनां 17 अक्ट'बर खालि जानो गोनां फुटबल बादायलायनाय दङमोन नाथाय बे माखासे एंगार हायै जाहोनाव फासयनो गोनां जादों बे खेलाया फैगौ 31 अक्ट'बरनिफ्राय जागायगोन बिजनिनि बिदेशे फिल्डआव बेनिखायनो साफ्रोमबो फुटबल मोजां मोनगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ थांनानै नायहैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय हाबबावबाय नामा मा जालायखो मोसानायखौ खेबफै मोनासै होनबालाय दा मोसाबावनो खोमा ना इउटुबा सालु जागासिनो गैया सालायथ'वाखै आं मोजांखौनो सालायनाय जाथ'वाखै जानला मोनला होयो मोजां माबायाखै मोजां गिदिर जादों बिजनियावबो जायाथाय एबारना मिथिमिलाया बिराद मोजां लाखिना दों बे दखानदारा गाबोन बारना हरफिनदोंलाय दा आथिङाव जोलांबाय नै हान्थुआव जोदों आथिङाव खनफिननांगौलै ने
खेला